खान्थाल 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 आमथिसुवानि खान्थाल एला खान्थाल बेपारिया खान्थाल बेपारिया आमथिसुवानि खान्थाल ओ बेजान एबले कथाल लागे जुदि जल्दी खान्थाल खान्थाल आमथिसुवानि आवसिया फोरबोनि खान्थाल फाननो नागिरदो मधुपुर सकाव पुरा खान्थाल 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 लगाव लगाव ओ फानग्राया नों मादि नांगौ दाम लांबानो जायोना तो माने आमथि फोरबोनि खान्थाल पुरा दामायनानै दों मधुपुर सकाव नांगौबा लांफाय एकदम दाम खमावनो होगासिनो दं माने रोगाग्राया माने गियार नांगौ रोगानो हागोन ना हामा होम डिलीवरी होगोन ना नाव नांगौबा तो पुरा खान्थाल ओइ मालाया बबे